खुलुमबाय बे समाव बाथौ बिमुसा नायगिरि नोंथांमोन गासैबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसे दिनै बाथौ बिमुसानि हाबाफारियाव जों मोननो हादों सावरायगिरि महरै थरायना पुर्णिमा बर' जोंनि हाबाफारियाव सफैनो हादों प्रियंका बसुमतारी लोगोसे सोगोमसार बसुमतारी गिबियावनो आं पुर्णिमा बर' बिथांनिसिम थानो थांबाय जे समाजारि थासारिजों लोगोसे जोंनि बिमा माहारिया जोंनि फरायफुनाय गथ' गथायफोरखौ सासे राफोद फरायसा हिसाबै जानोब्ला बेहाय बिमा बिफानि माखासे बिबानफोर थायो बे बिमा बिफानि मावनो गोनां मावफारि खान्थिखौ माबोरै बिमा बिफाया रुजुनानै गथ' गथायखौ मोजांनिफ्राय मोजां खालामनो हागोन बा साबसिननिफ्राय मादि मोजां गथ' खालामनो हागोन बे आयदायाव आं परिमाननिफ्राय मिथिनो सानबाय समाजारि बिथिंखौ नोजोर लाखिनानै जों सासे गथ'नि बिमा बिफाया गथ' सासेखौ बोरै समाजारि थासारिजों गोरोबहोनानै लाखिनो थाखाय गिबियावनो जोङो मैखोमै बाहागो लानांगोन सासे गथ'नि बिमा होनना बुंनांगोन बिमाया मैखोमै बाहागो लानांगोन सासे गथ'नि जौगानायाव उन्दै समनिफ्रायनो जोङो सासे गथ'खौ जोङो फरायनायनिफ्राय लानानै जोङो बायदिसिना बिथिङाव जेरै माखासे उन्दै समावनो हुदा दानाय बा गेदेर उन्दै सुबुंफोरजों बोरैहाय रायज्लायनांगौ आरोबाव लोगोसे समाजारि बिथिङाव माखासे गाज्रि हुदा बा जोंनि समाजाव सोलिफुबाय थानाय बा जेरै गामियारि ओनसोलफोराव जोंहा माखासे जेरैबायदि थासारिफोर सोमजियो बेजों गोरोबहोनानै लाखिनोब्ला जोङो सासे गथ'खौ उन्दैनिफ्रायनो मोजां थुलुंगाखां गोनां बाथ्रा बुंनांगोन गिदिर सुबुंफोरनि जोङो बोसोनफोरखौ जोङो बिमा बिफाया बुंनानै जों सासे गथ'खौ बोसोन होनो रोंनांगोन लोगोसे गथ' सासेनि जौगानायनि बा जेरैबायदि जाफुंसार होनो जोङो नायगिरो दा बेनि थाखाय जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो बिमा बा बिफा गासैबो जोङो गथ'नि मोजांनि थाखाय जोङो गुबुननि मोजां गिदिर सुबुंफोरनि बोसोनफोरखौ जों न'आव बुंनो हानांगोन लोगोसे उन्दै समावनो जोङो सासे गथ'आ गिदिर जानानै मा जाहैगोन बा बा थांखिनि सोमोन्दै जोङो मोजाङै बुंनो हानांगोन जे सासे नों डक्टर जानांगोन बा एगजामपोल सासे इन्जिनियार बा सासे मोजां सुबुं बा सासे राजखान्थिगिरि बा जायखिजाया जेरैबायदि जोंनि थांखि बेफोर थांखिफोरखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो बिमा बिफाया जों मोजाङै गियानखौ जों होबोनो हानांगोन बा लोगोसे जोङो थांखिजों लोगोसे जोङो बायदिसिना बिथिं जेरैबायदि सुबुंफोरजों बा गोरोबहोनो हानाय बा मोजां गियाननि बा गियान गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जोङो बोरैहाय दानि बादायलायनाय मुगायाव जोङो गोरोबनो हागोन बेनि सोमोन्दै जोङो बिमा बिफा महरै जोङो मोजाङै गथ'खौ जोङो गियान होनो हानांगोन आरो बै गियानखौ जोङो खालि सोलोंथाइ गोनां सासे बिमा बिफायाल' होनो हागोन बे नङा सोलोंथाइ गैयै बिमा बिफायाबो जोङो गुबुननि बोसोनफोरखौ जोङो मबाइलावबाबो बा बायदिसिना गोरों गोरा सुबुंफोरखौ लाबोनानैबाबो जोङो गावनि गथ'खौ जोङो बोसोन होनानै लानो हानांगोन अब्लानियासो जोङो जोंनि बे बर' माहारिखौ जौगाखां होनोब्ला जोङो गावनि बिमा बिफायानो जोङो मोजाङै गथ'फोरखौ बेखिनिखौ जों बोसोन होलांनो हानांगोन बाथौ बिमुसानि दिनैनि बाहागोआरि हिसाबै प्रियंका बसुमतारी बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बेखौ जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिखौ जाय बिथांमोना नायदों बिथांमोना रोखायै मिथिनो हादों जे सोलोंथाइखौ थाब्लानो जाया सोलोंथाइखौ मोजां खामानियाव बाहायनो हायोब्लासो सोलोंथाइनि जा मोनसे मानदोन्दो बियो थायो आरो सोलोंथाइखौ मोजां खामानियाव बाहायनो हायो होननानै बिथाङा बुंदों सोलोंथाइखौ लानानै जुदि गावनियावल'
जुननानै दोनोब्ला हयथ' सोलोंथाइनि बिनि गुणाबो फैनाय नङा होननानै बिथाङा खावलायदों। ओंखायनो साबायखर थाबाय बिथां बिनानावनिसिम। जों दिनै साथाम जों आलासि बाथौ बिबुंसारनि हाबाफारियाव जों मोननो हादों। जों बिथांमोननिफ्रायबो बाथ्रा मिथिनो लुबैदों। थांनाय सेथि आरो नैथि खोन्दोआव बिथाङाबो जोंजों बाहागो लादोंमोन। बिथाङानो जाबाय सिगुमसार बसुमतारी। जों बिथांनिफ्रायबो माखासे जोंनि धोरोङारि बिथिङाव आरो समाजारि बिथिङाव बाथ्रा लानो सानबाय। आं सिगुमसार फंबायनिसिमबो मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैयो, जिहेतुके आथिखालनि लाइमोन बैसोआवनो गावखौ दाफुंनायजों लोगोसे गावखौ दाफुंनोब्ला बेनो मोनसे सहायनाय गुन थानांगोन। सासे गुबै फरायसा हिसाबै गावखौ दाफुंनोब्ला बिनि माबायदि गुनफोर थानांगौ, माबायदि सहायनाय थानांगौ, बिनि गासैबो बाथ्राखौ फोरमायनो थाखाय आं जोंनि दिनैनि हाबाफारियाव सफैनाय सिगुमसार फंबाय बिथांखौ आं खावलायबाय। स' बे बिथिङाव बिथाङा जोबोर इम्परटेन्ट कुइसन खालामदों। स' बे बिथिङाव लाइमोना गावनि केरियार दानाया जोबोर गोनांथार। लोगोसे मोनसे लाइन दङ, जेनेबा संसारनि सिथ्लाया रिमोनला बे सिथ्लायाव आसिखौ खेबथा खेबथा थाबायब्ला गादलुनानै गोग्लैगोन। बेखायनो गासैबो गोसोखौ हमथानानै सोलिब्लासो साक्सेस जागोन। आरो बेजों लोगोसे आंहा लाइफ एक्सपिरियेन्स दं। जेनेबा सेंग्रा बैसोआव एबा लाइमोनाव जुदि गावनि जिउखौ दाफुंनानै लायाब्ला माबायदि प्रब्लेम जायो बिनि आंहा लाइफ एक्सपिरियेन्स दं। जेनेबा जेब्ला आं क्लास 12निफ्राय डिग्रिसिम फरायबाय थादोंमोन, बे समसिमायाव आं जेब्ला जेसेबांखिनि बर' स्टुडेन्ट दङ बेखौ आं जेब्ला सोङोमोन नोंसोरनि बिमा बिफाया मा मावो होनना जेब्ला सोङोमोन, अब्ला बुङोमोन हाजिरा मावो बा जेन तेन फरायहोदो बिदि बुङोमोन। जेनेबा बिसोरा वेल इस्टाब्लिश नङा, बिसोरो जेन तेन फरायहोदो बिदि बुङोमोन। स' बांसिनानो जेनेबा 90%आनो बेबायदि बुङोमोन। ओमफ्राय जेन तेन फरायदो मानो बिदि बुङोमोन। स' बेफोर मानो जायो? मानोना बेफोरो सेंग्रा बैसोआव एबा लाइमोन बैसोआव जुदि गावनि जिउखौ मोजाङै दाफुंना लायाब्ला बेबायदि प्रब्लेमा नुजाथिगोन। आरो गावखौ जुदि मोजाङै दाफुङाब्ला गावनि न'खरखौ मोजाङै नायनो हानाय नङा। फिउचाराव फैबाय थानाय गावनि जा गथ' जागोन बा संसार जागोन, बे संसाराव मोजाङै लामाथिं लांनो हानाय नङा, मोजां डिग्रि लाहोनो हानाय नङा, मोजां कर्स लाहोनो हानाय नङा। मानोना फैसानि फैसानि इम्परटेन्टआ गोबां। गोरों जानांगौ बेबो नंगौ, नाथाय फैसानिबो जुर नांगौ मानसिनो। दा बेफोर माखासे लाइफ एक्सपिरियेन्स दं। जेनेबा आं गावखौनो बुंना लानो हायो। जेनेबा जोंनि न'खरनि जा बिमा बिफा बिसोरो वेल इस्टाब्लिश नङा, फाइनान्सियेलि स्ट्रं नङा बिसोर। मानोना बिसोर जेब्ला सेंग्रामोन बा लाइमोन बैसोआव बिसोर गावखौ मोजाङै दाफुंना लायासै। बेखायनो बेबायदि प्रब्लेमा दा जोंनियाव नुजाथिदों। स' बेखिनिया बेखायनो आं गासैखौबो बे मिडियानि गेजेरजों आं मोनसे मेसेज होनो नागिरो। आथिखालाव जा सेंग्रा सिख्ला दङ, जाहाथे थाब हाबा जाया, गावनि लाइफआ इस्टाब्लिश जायागौ मानि जानला मोनला हाबा जाया। मानोना हाबा जानाय लोगो लोगोनो मेम्बार्सआ बारियो, आरो मेम्बार्स बारिनाय लोगो लोगोनो फाइनेन्सनि गोनांथिया जायो। आरो फाइनेन्सआ माब्ला फैगोन? जेब्ला नोङो इस्टाब्लिश जागोन। न' डाउट नों गभर्नमेन्ट जब मोनाखै, नाथाय गुबुन गोबां आरो एरिया दं। बेफोर एरियायाव मोजाङै इस्टाब्लिश जानो हायोब्ला मोजां जागोन जोंनि फिउचार होननानै आं सानो। दाखालिबो आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, खोन्दोसे आरो खोन्दोनैआव आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। मोनसे सेट ए गल्स थानांगौ। मोनसे गल्स थायोब्ला मा जायो? गावनि जेनेबा बबेथिं थांनांगौ बबेथिं थांनाङा बेखौ थि खालामनो हायो। गल्स हिसाबै थाङोब्ला जेनेबा गासैबो लामायानो गाज्रि नङा। जेनेबा आं फार्स्टआव बुंदों बांद्राय मबाइल इउज खालामनायनि जाहोनाव माखासे सेंग्रा सिख्लाया बा लाइमोना मोजां लामाथिं फैनायाखै होननानै आं बुंदोंमोन दाखालिबो। जेनेबा बिबो गाज्रि नङा। जेनेबा मोजां लामाथिं नों जुदि लांनो हायोब्ला गोबां खामानियाव होयो। स' बेखायनो जुदि गावनि गोसोखौ हमथानोब्ला मोनसे ओरैबायदि गल्स थानांगोन, मोनसे ओरैबायदि डेस्टिनेसन थानांगोन, जाय डेस्टिनेसननि थाखाय नों जिउयै माहामै गावखौ बावसोमनो हायो। बेबायदि मोनसे डेस्टिनेसन थायोब्ला गासैबो खामानियानो जाफुङो। बे समाव दिनैनि बाथौ बिबुंसारनि सावरायनाय हाबाफारियाव थांनाय नैथि खोन्दोआव बाहागो लानाय प्रियंका बसुमतारी बिथाङा जोंजों दं। बिनानाव बिथांनिसिमबो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेराव फिन मोनफिननाय जाबाय। आरो फिन समाजारि आरो धोरोमारि बिथिङाव माखासे बाथ्रा सावरायनानै जों दिनैनि हाबाफारियाव लाबोफिननाय जादों। आरो बे बाथ्रायावनो मोनसे बाथ्राखौ जों प्रियंकानिफ्राय मिथिनो लुबैदों। बाथ्राया बेनो, दिनैनि लाइमोना गाबोननि नोगोरारि जानानै समाज आरो हारिनि खामानि मावनांगोन। बे बिथिङाव आं प्रियंका बिनानावनिसिम फोरमायथिनो थाखाय खावलायबाय। बाथौ बिबुंसाराव
बाहागो लानो आंखौ खाबु होनायनि थाखाय बाथौ बिबुंसारनिसिम आं जोबोद साबायखर बावबाय। दिनैनि लाइमोना गाबोननि नोगोरारि जानानै गोग्गो समाज दाफुंनाय खामानिखौ मावनो नांगोन, अब्लासो जोंनि बर' समाजा आवगायलांनो हागोन। आरो गोग्गो समाज दानोब्ला गिबियावनो साफ्रोमबो लाइमोना गावखौ सिगां दाग्रोना लाग्रोनांगोन। लाइमोन बैसोआनो गावखौ दाफुंना लानायनि गुबै सम। गावखौ दाफुंना लानो थाखाय साफ्रोमबो लाइमोनाव सोलोंथाइ थानांगोन। सोलोंथाइ थाबासो गासिबो खामानियाव आवगायलांनो हागोन एबा खामानिखौ मोजां ना गाज्रि बेखौ हमदांनो हागोन। बे लाइमोन बैसोआवनो सोलोंथाइ लानाय समावनो गोबां गाज्रि हुदा जेरै जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय बेफोरबायदि हुदाखौ लाइमोनफ्रा लानो हमो। आरोबाव बानाय, सोलोंथाइयाव गोसो गैयै बेफोरबायदि जाहोननि थाखायबो गोबां लाइमोना गावनि सोलोंथाइखौ लामा ससेयावनो दोनथ'यो एबा नागारो। आरोबाव माखासेया न'खरनि थाखा फैसानि आंखालनि जाहोनावबो गावनि सोलोंथाइखौ दोनथ'नो गोनां जायो। नाथाय दायो स्कुलनिफ्राय लानानै कलेजसिम गासैखौबो फ्रियावनो फरायनो मोनोसै। बेखायनो बे बानायखौ दोनथ'नानै गोसोखौ हमथानानै गाज्रि हुदाखौ गाज्रि होननानै गावखौ बुजायग्रोनांगोन। बिनि उनाव गावनि लोगो, बिदा बिनानाव, फंबाय गासैखौबो गाज्रिखौ गाज्रि होननानै आरो मोजांखौ मोजां होननानै फोरोंलांनांगोन। आरो गावबा गाव थांखि लानानै गावखौ दाफुंना लानाय खामानिखौ मावग्रोनांगोन, गावखौ दाग्रोना लाग्रोनांगोन। मानोना थांखि गैयै सुबुंनि जिउआ समाजनि गेजेराव गुबुंले थासारि सोमजिहोयो। थांखि लानानै फरायब्लासो सासे लाइमोना थारैनो गावखौ दाना लानायनि लामाखौ नागिरनानै मोनगोन। थांखि बुङोब्ला गावबा गाव थांखि, जेरै सोरबा डक्टर जागोन होननानै सानदोंब्ला, इन्जिनियार जागोन होननानै सानदोंब्ला, डक्टर जानोब्ला मा फरायनांगोन, इन्जिनियार जानोब्ला मा लाइनाव थांनांगोन बेखौसो सिगां मिथिग्रोना लाग्रोनांगोन। मिथिब्लासो फारि फारि फरायनानै आवगायलांनो हागोन एबा सानसे गावनि थांखियाव सहैथारगोन। दिनै आं लाइमोनफोरनिसिम बेखौनो खावलायनो सानदों जे समा जोंखौ नेबाय थाया, लाइमोन बैसोआबो आरोबाव फैफिना। बे सम थानायावनो समखौ जाहाथे जों ओरैनो अगारालासेनो मोजां खामानियाव बाहायो। दिनैनि लाइमोना गोग्गो समाज दानो हाब्लासो गाबोननि लाइमोनाबो सोलोंगोन। आरोबाव सोलोंथाइ दं होननानै गावखौ लानानै अहंकार खालामबाबो जानाय नङा। बे सोलोंथाइखौ नांगौ समाव बाहायनोबो हानांगोन, गासैजोंबो अनलायनानै थानोबो हानांगोन। बेबायदिनो साफ्रोमबो लाइमोना गावखौ दाफुंना लानो हायोब्ला गासै गामियानो आवगायलांनो हागोन। आरो गासै गामियानो जुदि आवगायलांनो हायोब्ला समाज गोग्गो समाज दाफुंनाय खामानिया जाफुंगोन होननानै आं सानो।